खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। रायजो नाङै राभा दिवस फालिदों। सिडलीयाव स्रोदै लाबोखुमानाय मा 8 सनाथि मोख्राजों लोगोसे सा9 सुबुं हमजादों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव राभा दिवस फालिदों। 23 जुनाव फोसावगोन मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्ट। सारन्थाइ गावनायजों सासे आबादारिनि जिउ खहा। पन्चायतनि गोहोखौ सिगांनिख्रुइ बारायना होनो फोसावदों गिबि मन्थ्रिया। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै 20 जुन एबा बिष्णु राभा दिवस। 20 जुन खालारखौ आसामाव बिष्णु प्रसाद राभा दिवस महरै फालिनाय जायो। लोगोसे दिनैनि सानाव रायजोनि खना खनला शिल्पी, खन्थाइगिरि, थुनलाइगिरि, फावथाइगिरि, मोसाखावरि, महरगिरि, फावगिरि बिष्णु प्रसाद राभाया दिनै गोथां महर मोनफिनदों। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव दिनै मिरुआरि राभा दिवस फालिनाय जादों। राभा दिवसखौ लोब्बा लानानै हारिमु बिफाननिफ्राय मोनथाम शिल्पियान बान्थाबो गथायनाय जायो। मख'नो गोनांदि 1909 मायथाइनि 31 जानुवारियाव आथिखालनि ढाकायाव बिष्णु प्रसाद राभाया जोनोम मोन्दोंमोन। ढाकायावनो रौनिया बिफाननि फरायसालियाव गावनि सोलोंथाइखौ जागायदोंमोन। नाथाय गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ लानाय समावनो बिफा थैनायनि उनाव तेजपुराव सोमोन्दोआरि नखराव थाफैदोंमोन आरो फरायनायखौ जागायफिनो। 1965 मायथाइनि 20 जुनाव हरनि 2:25 रिंगायाव बिष्णु राभाया जोबथा हां लादोंमोन। मख'नो गोनांदि असमिया समाज, हारिमु आरो समाजारि जिउआव थाद'नाय गैयै खामानि मावनाय आरो बाउसोमनायनि थाखाय बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सानखौ राभा दिवस महरै फालिनाय जायो। चिरां जिल्लानि सिडलीयाव आयेन बेरेखायै हाग्रानि जिब-जुनार स्माग्लिं खालामनायनि हेंथायै एसटिएफनि अपारेसन। सिडलीनि 27 नं राजा लामायाव दिनै एसटिएफआ अपारेसन खालामना आयेन बेरेखायै स्माग्लिं खालामनानै लाबोनाय मा 8 सनाथि मोख्राफोरखौ जब्द खालामो आरो बोखाङो। लोगोसे हादरनां हाग्रानि जिब स्माग्लिं खालामग्रा रेकेटनि सा9 सोद्रोमाफोरखौ हमनो हायो। एसटिएफनि हान्जाया सनाथि मोख्रा स्माग्लिं खालामनायाव बाहायनाय गंसे स्कर्पिय' आरो गंसे टाटा नेन' गारिखौबो जब्द खालामदों। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय सा8 सुबुंफोरनि गेजेराव सासे बांलादेशी, 3 सोनाब बेंगलनि आरो गुबुन 3 सुबुङा आसामनि थागिरि होननानै पुलिसआ सुलुङाव मिथिहोदों। बबेखानि स्कर्पिय' गारिनिफ्राय जब्द खालामनो हानाय मा 8 सनाथि मोख्राफोरनि गेजेराव मासेया गोथैमोन। रिपर्ट बायदिब्ला सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनिफ्राय लाबोखुमानाय जादोंमोन सनाथि मोख्राफोरखौ। नेशनेल पार्कआव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरा फानहरदोंमोन सनाथि मोख्राखौ। क'क्राझाराव राभा दिवस फालिदों। बिटिसि खुंथायनिफ्राय मावख'आरि महरै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव दिनै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सान एबा राभा दिवसखौ फालिनाय जायो। आसामनि लिजेन्डारि कालचारेल आइकन बिष्णु प्रसाद राभानि सावगारियाव दिनै आलारि बाथि फोजोंनानै राभा दिवस फालिदों बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारियाबो बाहागो लायो आरो बिष्णु राभानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंजेनो। मिथिनो हानाय बायदिब्ला बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव राभा दिवस फालिनाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोर, एमसिएलएफोर आरो बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि मावख'गिरिफोर आरो स्टाफआ बाहागो लादोंमोन। मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ होसिगोन। देग्लायनि मेट्रिकनि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ माब्ला फोसावनाय जागोन बेनि बागै ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। रनज पेगुआ मिथिहोनाय बायदिब्ला 23 जुन मंगलबारखालि फुंनि 11 रिंगायाव आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ फोसावगोन देग्लायनि मेट्रिक कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ। डक्टर रनज पेगुआ फेसबुकआव लिरदों दि आसाम स्टेट एडुकेशन बर्डनि बानजायनायाव खुंजानाय 2026 मायथाइनि एचएसएलसि कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ फैगौ 23 जुन मंगलबारखालि फुंनि 11 रिंगायाव फोसावनाय जागोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं जारागुरि गामिनि थागिरि रिपेन्द्र नार्जारिया फोथाराव हाल एवबाय थानाय समावनो दहमै सारन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। फुंनि 5 रिंगासो समाव दुब्लि फोथाराव माइ गायनो थाखाय हाल एवबाय थादोंमोन। बे समावनो दहमै सारन्थाइ गावनायजों जायगायावनो आबादारि रिपेन्द्र नार्जारिनि आगोमा जिउआ रुंसारि जायो। थैनाय आबादारिजों लोगोसे मासे मोसौआबो सारन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ गोमायो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो सिमलतापुर थानानि पुलिसआ खौरां लाहैयो आरो गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझारसिम दैथायहरनाय जायो। पन्चायतनि गोहोखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गेदेर फोसावनाय। सिगांनिख्रुइ बारायनानै होनाय जासिगोन पन्चायतनि गोहोखौ। लोगोसे रायजोनि गासैबो पन्चायतनि थाखाय गेदेर रांनि थफ्ला फोसावदों गिबि मन्थ्रिया। बेनि थाखाय आसाम सोरखारा गोदान आसनि आखायाव लादों। गिबि मन्थ्रिया दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला रायजोनि गासैबो पन्चायतआनो मोननो हागोन 1 कौटि राङै। 1 जुलाइनिफ्राय आसामाव मावख'आरि महरै मावफुंजागोन PPG-RAMG आसनि।
पन्चायतनि थाखाय फोसावनाय जागोन गोदान नेमखान्थि आरो गाइडलाइन। मख'नो गोनांदि जाख्ल'नाय आरो लुथिनायखौ होबथानो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि नैथि खुंथायाव माखासे बिथांखि लादों। बेनि गेजेराव PPG रान जी बिथांखिया मोनसे। बे बिथांखिनि जोहै गामियारि ओनसोलाव जौगाखांनायनि हाबा मावनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। गोदान सोरखारनि थामथि केबिनेट मेलावनो बे गेदेर बिथांखिखौ लादोंमोन हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।